आदामोन दङ आदा रबिराम दङ बिखेक करि जों बहुतबार बिथांखौ खावलायदों बहुतबार बुंदों बिथांखौ नोंथाङा UPPL आव फैनांगौ नाम लाथ'नो हाया नाम लायोबा दासिमबो बिसिनाव थालांनाय माबा माबि गन्द्राय फिसा फिसौ दंबावो होननाय खोनादों गोबांनावनो थखन फिसा फिसौ बेखौबो देखायो होननाय खोनादों खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आङो मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों BPF नि गोबां MCLA फोरानो गावनि थाखानाय BPF दोलोखौ नागारनानै UPPL हानजायावहाय जइन जाफैनो थाखाय सावरायगासिनो दङ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होदों BTR नि EM राकेश ब्रह्म बिथाङा BPF हानजानियाव थालांनाय गन्द्राय फिसा फिसौ दासिमबो दङ बैफोर गन्द्राय फिसा फिसौजोंनो दम होनानै दोनबाय थायो बेबायदि होननानै खौरांगिरिनि सिगाङावहाय रोखायै फोरमायनानै होदों BTR नि EM राकेश ब्रह्म बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों बिथांमोननि मिडियानि जायफोर मिडिया दैदेनगिरि बिथांमोन माने मिडिया कालेक्सन खालामग्रा बिथांमोना जुदि गामिनि रायजो राजाखौ सोङोमोनबा बर' रायजोआनो जा बा हारसा रायजोआनो जा बा जिखुनु मुसलमान समाजानो जा जिखुनु समाजनि बबेबा मोनसे गामियाव दाबो चेलेन्ज होयो बबेबा मोनसे गामियाव बेबायदि जायगा माने मोननाय नंला खोमा खारन आङो जोंनाव 300निबो बारा जोंनाव सुपा दङ दा बे 300 खान सुपायाव जोंनि अनसुंथाइ बिखेक करि बाथौ थानसालिनि आर'जसालिनि न' आरो असमिया समाजनि रभा घर बेफोरबायदि गासै दासिमहालागै 200निबो बारा जों अलरेडि माने बेफोर न'खौ लुना होदों आरो डाइरेक्ट जोङो अनसुंथाइ शिब मन्दिरफ्राव हरदों बेवहाय आं बिखेक करि आंनि MCLA फान्डनि फैसाखौ आं बेवहाय बाहायदों आरो आंनि जि दरमाहा बे दरमाहाखौ गासैबो दरमाहाखौ आङो दिनैसिमहालागैबो गाबोननि दरमाहाया सोरनाव हरगोन जोङो बेखौ माने आगोलावनो फाइनाल खालामखायो दा बेखायनो बे आंनि जि खोथामोन आंनि जि रादायमोन रायजोफोरनिसिम आङो बिखा फोरदाननानै बुंनो हायो आरो मसलपुरनि गासैबो रायजो राजाया आंखौ लानानै गौरब खालामो बेनो जे राकेशआ जि खोथाखौ जोंनो खोथा बुंनानै जोंनाव भट बिफैदोंमोन राकेशआ गमामायैनो जोंनो थाइसे थाइनैबाबो माने मन्दिर फाहामनायाव बा फुजा खालामनायनि जि जोंहा माने गुबुन हारिफोरनिबो जि जायगाफोर दङ बेवहाय माने बास्तब रुप होमारदों राकेशआ बे खोथाखौ बयबो मिथिगौ बेखायनो मालाबा नोंथांमोना आंनाव सोङागारा बेखौहाय सिरिहाय आं नोंथांमोनखौ सिरिहाय सोंखुमानानै आं मिडियायाव दामनो थाखायसो आं नोंथांमोनखौ खावलायो आरोखि गिबियावनो नैबे खोथाखौ बुंग्रोनांगोन मानोना थांनाय 17 बोसोरनि जि सरकारमोन बे सरकारा एक्चुअलि सरकार होननानै अबे मोनसे खोन्दोखौ सरकार बुङोमोन आं दिनै 5 बोसोर जानोसै बे 5 बोसोर जानो थांनाय सैयाव आङो जोंनि सरकारनि जि मावथाय जोंनि सरकारनि जि गोहोम सिन्तागिरि बा जोंनि BTR नि चिफ प्रमद बर' बिथांनि जि सिन्ता मेंनो रोङै 24 आवार्सआव माने 22 आवार्स माने पाब्लिकनो जि रोखोमनि बिथाङा रायजोनो जि रोखोम सार्भिस होदों कमप्लिटलि मोनसे चेन्ज लाबोनायनि गोदान मोनसे समाज बानायनो थाखाय बिथांनि जेसेबां बुरजा आसनि बे आसनि माखासेया दा दिनै जोबोद गोसायै माने खारगासिनो दङ आरो रायजोआ बेखौ मोनदों बे नङा जे रायजोआ बेखौ मिशन होननानैल' खोनादों बे नङा बिनि एग्जाम्पला मोजां माने सुपार 50नि एग्जाम्पलखौनो साननानै नाय जोंनि मेडिकेलनि जे लाइनाव दाख्लैनि निट जे एग्जाम जिखिनि जोङो पास खालामहोबाय आंनो दोनहैग्रा मानसि आंनो गुवाहाटीनि एलाइन एकाडेमियाव आंनो दोनहैदों आरो दोनहैखालि आङो बे गथ'साफोरखौ आं बुंदों आंनि स्पिचआव जे बे नोंसोरखौ फोरोंनायनि जि रां बे राङा जोंनि BTR नि 32 लाख मानसिनि रां बेखायनो आं नोंसोरखौ दिनै माने आं बे समाव माने गाबनोबो ओंखारदों एक्चुअलि आं गाबनाय बायदिबो जादों इमोसनेल आं बिराद बे समाव खारन गथ'फोरनि मोखांखौ नुनानै आरो बिसोरनाव आंनि आसा आंहाबो बिराद आसा जे नोंसोरखौ जों सरकारा बिदि फोरोंनो लाबोदों नोंसोर गमामायैनो डाक्टार जाथारनांगोन जा हागौबा बै समावनो आं बिसोरखौ डाक्टार खालामथारदोंमोन बेबायदिमोन तो बे गथ'फ्रा आंनिबो माबाजों आंनि हार्टजोंबो मोनसे कानेक्सन जानाय बायदि मोनो आङो
माबायदि 28 जन गथ'आ खेबसेनो पास जानानै दिनै डाक्टार साधारन खोथा नङा बेयो बिनिफ्राय एसिएस अफिसारफोरखौ नायदो मा खेबसेनो बेसेबांबा बुरजा पास जाबाय बेफोरथ' गमामायैनो रायजोनि मेगनाव ओंखारनानै दङ बेनि बादैबो जोंनि हेपिनेस मिशन दा दिनै प्रत्येकटा कमिउनिकेशन माने जों कमिउनिटिजों दिनै जि मोनसे मोजां मोनसे सोमोन्दो दंलायो जोंहा इट्स आदार बेलेन्स दिनै समाजाव माने दिनै जेबो माने गावजों गाव गादबलायनाय भाषा बा माबा गैया बयहाबो फ्रिडम बयबो दिनै बिटिसिआव रायजो जानो हादों खुला खुसि बेरायनो हादों शान्ति जादों कोनो अशान्ति गैया दाखायत गैया सिखाव गैया ड्राग्स फाग्लाफोर गैलिया गाज्रि सोदोबफ्रा खमायलांनो हमदों आगोलनि दा जेनेबा पिस्तल लानाय कालसाराथ' बेथ' गैलानो बेखौ बावदो बेखौ बहननोबो नांला रायजो राजाखौबो जोंबो बेखौ आरो खुगायाव लाबोजानायखौ लुगैलिया खिन्थु बेनि उनाव दा समाजनो जिहेतु रोंगौथिनि दरखार जोंनि जायगायाव जब माने क्रिएटरफोरनि जोबोद आंखाल दा बेफोरबायदियाव दिनै जोबोद खामानि मावदों आरो बिखेखकरि एडुकेसननि सेक्टराव एडुकेसनाव मानगोनां जोंनि प्रमद सारा 70% आं 70% होनो 70% समायखौ बिथाङा एडुकेसनावनो होयो आरो दिनै 1600निबो बारा दिनै एलपि स्कुलफोरखौ जोङो हाई स्कुलफोरखौ जोङो दिनै जायफ्रानोखि थिंनिफ्राय अखा सेरबाय थायोमोन मोसौफ्रासो माने स्कुलाव हाबना थायोमोन गोदोनि सरकारा स्कुल होनबा एलार्जि दंमोन आगोलनि जायफोर MCLA बिथांमोना माने एडुकेसन होनबानो माने मोदोमा बिसोर मानोमोन माने मानखांजोबो बिसोर खावलाय मानो मोदोम मानोना बिसोरो गावसोरनो रोङामोन गावसोरनो बांसिनानो 90%आनो बिसोर जाम्बा मानसिमोन आरो मेट्रिकआनो माने पास जायो गोजा आन्डार मेट्रिक गोजामोन बिसोर दा बेखायनो सोरबा मेट्रिक गोरों गथ' मेट्रिक पास जानाय गथ' बिनि सिगाङाव स्टेन्ड जानानै बेनो मा माने फोरोंनो हानो बियो बा बिसोरखौ नुबानो मेट्रिक पास गथ' होनबानो बिसोराबो माने गावसोरनो आनइजि फिल खालामोमोन आरोखि दा बेखायनो बिसोरो एडुकेसन सेक्टरखौ गारना दोनदोंमोन दिनै जोङो गोबां माने खस्थ' जानांदों जोङो एडुकेसनखौ फोसाबबोनायाव दिनै बे बिथिङावबो मानव गेदेर प्रमद बर' सारहा जिहेतु स्कुल एडप्शन जि मोनसे नीति बानायदों प्रत्येकटा स्कुलफोरखौ सोरबा डिस्ट्रिक्टनि एसपिआ लानाय डिसिआ गाव हारसिं मोनसे लानाय MCLA हारसिं मोनसे लानाय रिटायार्ड एक्स आर्मिफ्रा लानाय रिटायार्ड हेडमास्टारा लानाय सोरबा मोजां ACS अफिसारा लानाय गावनि माने डिस्ट्रिक्टनि भितराव बे मोनसे बिराद गिदिर मोनसे सोलायनाया जों दा जिखिनि मोनदों बेफोर बेयाव माने रिजाल्टआ बेयाव जेरै चिरांनि रिजाल्टआ मेट्रिकआव माबायदि जाखो बाक्सानि रिजाल्टआ हायार सेकेन्डारियाव माबायदि जायो बिनि खिथुउनाव बिराद गिदिर माने मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानाय आरो बिथांनि पलिसि बेयाव हाबना दं आरोखि दिनैहालागै दा समसिमहालागै प्रत्येक दलानो जेनेबा जों दा BJPजों एलायन्स दंबाबो जोंबो हदाय जोंनि UPPLखौ बिराद स्ट्रं खालामनो थाखाय जोंहा माने एग्रेसिभ जोंहाबो एक्टिभिटिया जोंहा दङ दिनै नोंथांमोना नुदों गोबां माने BPFनि जायफोर लिडारफोर दङ बिथांमोनहा खौसेथिनि नामाव स्पेसियेलि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि नामाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांजोंनो खौसे जानायनि मोनसे सिमांखौ नुनानै दिनै गोबाङानो जइन जाबाय आरो गोबाङा ट्रेकआव दङ बिथांमोनाबो रायलायगासिनो दङ आरो जिहेतु राजनितिकसो नालाय अबा नङा अबा गावबा गावनि कमफर्ट जनखौ नायनानै बिथांमोनाबो आवगायबोगासिनो दं लासै लासै फैगौ दिनाव गोबां BPFनि दैदेनगिरिफोरा UPPL दलाव जइनिं जागोन आरो बेराफारसेयै BJP आरो UPPLनि जि जोंहा एलायन्स दङ बेयो रियेलि मोनसे ब्रादारहुडनि मोनसे सोमोन्दो दङ BJPजों आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मानव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौ बुहुत अनो अनेस्टलि माने ब्रादारहुड दङ आरो जोंबो इच आदार जेसेबां बुरजा BJPनि MCLAफोर दङ जोंनि MCAफोर दङ जों बिदा फंबाय बायदि एकदम अनारशिप होलायनानै जों थायो खिन्थु दलाव जिहेतु जों दलसो बानायदों जोंबो नायदों जे जों हारसिङैनो फैगौ बिटिआरआव जों हारसिङैनो 25-30 जन जोंबो देरहाहोनो नाजानाया जोंनावबो दङ थिग बिदिनो बे समाव जिहेतु इलेक्सना आगोलाव दङ BJPआबो सिन्था खालामदों जे जोंहाबो जिहेतु जोङो बिराद गिदिर मोनसे दोलो भारतबर्षआव जोंनि बिसोरनिनो बांसिन तारमाने
दा स्टेटआ काभार जाना दंजोबो काउन्सिलाबो मेक्सिमामानो बिजेपिजों जानानै दङ बेखायनो बिसोरबो गावसोरनि पावारखौ एक्सारसाइज खालामनोखौ सेस्था खालामखायो बेवहाय जेबो आदारवाइस साननांगौ गैया खिन्थु जिहेतु जोङो सेन्ट्रेलावबो आरो आसामावबो आरो बिटिआरावबो जोंनि ब्रादारहुड आरो जोंनि रिलेसना जोबोद मोजां आरो बिजेपिआ मोनसेल' मथ' लानानै थाखायो जे गासिबखौबो लानानै सोलिनाय गतिके फैगौ समावबो जोंनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार आरो आसामनि आफादगिरि दिलीप शइकिया सार बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां अमित शाह बिथां आरो जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथांमोनहाबो बे सावरायनायाव सावरायगोन आरो गोबां सावरायनांगौ दङ आरो आं मिथिगौ जे फैगौ समाव हाजारखि जोङो मोननैयाबो गावनो पसिस्ता जुजिलाया मानो किन्तु जोङो अबेबा नङा अबेबा ब्रादारहुडा जोंना मेनटेन थागोन आरो बे ब्रादारहुडनि मेनटेननि थाखायनो जोङो हयथ' फ्रि फल एलायन्सआ बिराद बेखौ 99% होननानै जोङो साननानै लायो आरोखि बिजेपिआ जोंजों आगोलाव एलायन्सआव गेलेयाखै गासिबो मिथिखागौ थांनाय बाराव बिजेपिआ मानगोनां प्रमद बर' सारनि गयबारि समस्तियाव केन्डिडेट होदों नङा होमबा आरो बिदिनो रौतायाव केन्डिडेट होदों माबायाव होदों माने हरिसिंगायाव होदों कालिंदुवाराव होदों थ' बिजेपिआ थांनाय बाराव बिथांमोनहा गावसोर जेराव कम्फर्ट जायो गावस्रा किसुमान कम्फर्ट जन दङ जिहेतु जोंनि बर' समाजाव बिजेपि होनना बुङोब्ला दासिमहालागै जेबो बेबायदि प्रभाब गैया खिन्थु मालाय गुबुन हारिफोर दङ जायफ्रा माने जोंनि देशनि राजनितिखौ एसे फल' खालामो बिथांमोनहा बै जायगायाव कम्फर्ट थायो आरो बै जायगाफोरनिफ्रायनो बिथांमोना देरहानानै फैयो आरो बेखायनो बिथांमोना एबार बांसिन जाहाथे बिथांमोनाबो सिट मोनो थ' बिथांमोनाबो हयथ' एबार आगोलनिसायबो एसे बारा आगोलाव बिथांमोना आं माने बारा गोसोआव गैलिया हयथ' 70था ना मा बेबायदि जायगायाव बिथांमोना टिकेट होदोंमोन थ' एबार हयथ' 25थायालागै बिथांमोना टिकेट होगोन खोमा आंनि साननाय मथेबा दा बिसिमानो बिथांमोननि साननाय आरो बे 25थायाव बिथांमोना 25थाखौबो देरहानो सिन्था खालामगोन बेथ' खुनु गिदिर बाथ्रा नङा आरोखि मोनसे माने आं बार बार बुंबाय थादों मोनसे कम्पेनि बायदि महर लादों माने BPF होननानै सोरखौ बुंनो जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय आगोलनि XEM हितेश बसुमतारी बिथाङा बुंबायानो जे BPF आ दल नङा बेयो क्रेसार मेसिननि कम्पानि होननानै बुंदों आरो बहाबा हटेल ना रेस्टुरेन्ट ना मा अबेबा बिनिसो बिसोर मोनसे दल माने कम्पानि होनना बुंदों थ' हाग्रामाया दिनै दलथ' खालामखायाखै बेखौ बयबो मिथिखागौ मोनसे गोदोनि मोनसे बेहा गाव बानायबोनाय मोनसे कम्पानि दंखायो फुराना बे कम्पानिनि मानसिफोरखौनो आखौ मालाबा बेखौनो मेनेजार खालामफिनो आफादगिरि खालामो थ' बिदिहाय बिथांमोना बेखौ सालायगासिनो दं आरो बे समाव गोरों समाजा बिसोरखौ गारजोबथारबाय बिखेखकरि बुजिनाय समाजा बिसोरखौ गारजोबथारबाय मानो होनबा बेबायदि अख्राजों बेबायदि अहंकारजों आरो खालि माने एग्रेसिभ आरो गावनो माने राजा जानायनि मोनसे सिन्था बिनिया बेयो माने बेयो डेमक्रेसिखौ बिसास खालामा बियो आसलते राजानि जि माने ड्रेसफोर दङ माने हिटलारमोननि समनि खोथाखौ बियो बिराद माने बिलिभ खालामो दाबो बिनि मोखाङावबो नुयो बिनि मावनाय आखलावबो नुयो दा बेनिखायनो बिनि माखासे माने लोगोफ्रा गासैबो बुजिनाय समाजानो बेखौ गारना खारगासिनो दङ गाबोन समफोर आरो खारबावगोन बहुद आरो जिहेतु डिउरिं माबायाव जानुवारि फेब्रुवारि सम नभेम्बरनिफ्रायनो जादोंमोन बे जि माने BPF आरो UPPL नि गेजेराव मोनसेल' दल जानांगौ बा फैगौ BTC इलेक्सनखौ ज' गेलेनांगौनि जि मोनसे खोथा ओंखारदोंमोन बेवहाय UPPL आ खमसे खम गावनिनो ब्रादारफोर होननानै जों ज' जानांगौ बा मोननै पार्टिबाबो एलायन्स जानांगौ होननानै जोंनि आगाना 80 आगान जों आवगायलांदोंमोन जियानो जा खौनो पदे माने गावजों गाव बेबायदि खालामलायोबा जोंहाबो फैगौ जि मोनसे गोथां बिटिआर बानायनाय बेवहाय बहाबा नङाबा बहाबा एसे उसुबिदा जायो गावनि हारसिं सरकार नङाबा बेखायनो जोंनि दला आवगायनायाव खिन्थु बेराफारसेथिंजाय गावनि कम्पानिखौ गोमाजानो गिनानै हाग्रामाया बेखौहाय एकदम माने गाफ्लेथारदों खर'खौनो गाफ्लेथारदों बे रायलायनायनि
जि माने मेन एजेन्डामोन बेखौ खर'खौनो गाख्रुबनानै बेयो सेरखाय बेरखाय खालामदों बेखायनो गोरों समाजा दिनै बेखौ गारजोबथारनानै जोंनि UPPL फारसे गासिबो मोखां जानानै बुंदों बे जाम्बा आरो बिराद एलकहलिक पार्सन गतिके बबे समाव मा खोथा रायलायो बेबो बिनि मिनिं गैलिया नों नोंसोर नाय आरो मिडियाबो नाय रायजोफ्राबो नुदों बिनि साननाय हनाया माने जोंनि जि गोरों समाज दं जोंनि दानि इयुन जि जेनेरेसनफोर दं दानि जि इयुथफोर दं दानि जि माने दानि जि समाज बे समाजखौ बियो जाम्बा सानजोबो गाव जेरै जाम्बा थ' बियो मालायखौबो जाम्बा सानो ओंखायनो नायल' 1 बोसोर आगोलाव बियो बे मिनि होग्रा एक्टर एक्ट्रिसफोरखौ लाना बेरायो गावनि आगदाथिंबो मिनि होग्रा आगसिथिंबो खिथुथिंबो मिनि होग्रा माने मानसिफोरखौ लानानै एक्टर एक्ट्रिसखौ लानानै रायजो बुथुमो बियो दिनै समाजा एथ' सिरियास बे समाजाव दिनै मानसिया अखाफोराव थांनायनि सिन्था खालामदों दिनै बिनि सिन्थायाव बहा बै मानसिफोरखौनो मिनि होनानै जाम्बा आखल देखायनानै गोजोन होनानै दाबो बियो जोंखौ बेंनो हाग्रा बे समाजखौ बेंनो हाग्रा होनना साननानै बेनाव बिराद गाज्रि मोनसे भुल बिनि बियो जाम्बा थिंकिं मोनसे दङ दा बेखायनो बे गावनो सलायगोन BTCखौ गावनो बेंगोन होननाया बिनि बे सिमां बेयो माने बे सिमां बिनि थांखांनाय जिउनि बे हिसाब किताबखौ लानानै फैगौ दिनखौ लानाय बिनि मोनसे सिमां बेयो जेबो नङा बियो दा बहुद दङ दिनै बिथांमोननि रानिं जि MLA आदामोन दङ आदा रबिराम दङ बिखेखकरि जों बहुतबार बिथांखौ खावलायदों बहुतबार बुंदों बिथांखौ नोंथाङा UPPL आव फैनांगौ जोंजों थाफानानै मोनसे हुस्थ' समाज बानायनांगौ बिथाङाबो साननै सिन्था खालामगोन होननानै दङ आरो बिदिनो दुर्गादास बिथांमोनजोंबो बेफोर खोथाखौ रायलायनाय जादों रिहन दैमारि बिथांजोंबो बे खोथाखौ रायलायनाय जादों गासिबो गोबाव सम जिहेतु बिथांमोनहा बे पार्टिजों BPF पार्टिजोंनो थाबोबाय गतिके एंगारनाय समावबो बहुत मोनसे गोसोआव गाज्रि फिलिं फैयो जे हामगोन नामा हाग्रामानि साननाय हनाया हामगोन नामा एसे नेबावनो नामा जोंनि खोथाखौ मानिगोन नामा थ' बेबायदि मोनसे केलकुलेसनाव बिथांमोनाबो एसे गोनो गोथोआव दंथ'यो खिन्थु आदारवाइज एक्स MCLA एक्स EM बिथांमोननि मोनसे समनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारि गोबाङा लाइनाव दङ जों दा नाम लाथ'नो हाया नाम लायोबा दासिमबो बिसिनाव थालांनाय माबा माबि गन्द्राय फिसा फिसौ दंबावो होननाय खोनादों गोबांनावनो थखन फिसा फिसौ बेखौबो देखायो होननाय खोनादों